गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गाहाय मावखुलि बड'फा हाउसनिफ्राय फैबाय थानाय बरदिन जे गोथार क्रिसमास दङ बिनि थाखाय आरो लोगोसे गोदान बोसोर 2024 आरो फैबाय थानाय मागो दमासि जथायहै दुलाराय बर' माहारिनि गासै सुबुंफोरनो आरो रायजो राजानो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोथारै जोङो खुलुमनाय हामलायनाय आरो गाहाम हामलायनायखौ जों बावहरदों जाहाथे गोथार बरदिननि गेजेरजों बा गोदान बोसोरा 2024 बयनिबो थाखाय सुखु गोजोन जायो बयबो जाहाथे गावबा गावनि लाखानाय हाबाफारिफोरखौ मावलांनो हागोन आरो बयनिबो न'खराव गोजोन खौसेथि अनलायनाय फैथों आरो हारियाव जाहाथे गोबां माखासे हाबाफारिफोर लानानै जाहाथे बर' हारिया 2023 मायथाइयाव जिखिनि जोङो मोनबाय जिखिनि जेंना जेंसिजों जोङो सौसिबोबाय 2024 मायथाइया जाहाथे जोंनि थाखाय हारिनि जौगानायनि आरो हारिनि खौसेथिनि बोसोर जाथों जों बेखौ गुबैयै जोङो हामलायनायखौ हरदों आरो खावलायदों लोगोसेनो गोथार बरदिननि गेजेरजों अनलायनाय बिदा फंबाय सानलायनाय आरो बयनिबो जिउआव जाहाथे गोजोन थासारि फैयो बेखौनो जोङो खावलायहरबाय आरो आनान गसाइनियावबो आफा इसोरनियावबो जों आरज गाबबाय गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो गोबां माखासे बाथ्राफोरखौ लानानै बर' जिखिनि जोंहा पर्टेल चेनेलफोर दङ बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो मोननैसो बाथ्रा जोङो फोरमायनो नागिरदों आरो माखासे जोंनि जे रिप्लाइ माखासे बाथ्राफोरखौ लानानै जे बितर्क खालामबाय थादों बिनि जों रिप्लाइबो होगोन गुबैयै 2024 आव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जुथुम्मा 56थि जि बोसोरसालिया थान्दै जखनथाइ बियो गलाघाटनि तिलिसाल आरो बे हिरिम्बा फोथाराव बियो खुंजागोन आरो बे हिरिम्बा नोगोराव खुंजानो गोनां जि थान्दै जखनथाइ बिनि जि डेलिगेट सेसन बेयाव जोंहा आफादारि गोबां माखासे आयदाफोरखौ लानानै जों गोथौयै आरो गुवारै सावरायगोन आथिखालाव जोंनि दखरा जिल्ला आरो गुबुन गुबुन इउनिट कमिटिनि थान्दै जखनथाइ आरो एनुवेल कनफारेन्सआ सोलिबाय थादों फैबाय थानाय जोंनि जे थान्दै जखनथाइ 56 बेयाव माखासे जोङो गोथौ आरो माहारिनि जिखिनि गोनांथार बिथिंखौ लानानै जों थांखि आजावगोन गुबैयै जोङो सावरायबाय थादों आरो बेखौ जोङो सावरायनानै जोङो डेलिगेटआव थांखि आजावगोन जे बड'लेण्ड मार्टियार ट्रास्ट जायफोर बड'लेण्ड सोमावसारनायाव आलादा रायजोनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय बे मुंख्लं नखरफोरनि बिथांमोननि माखासे बिथिङाव जि मोनसे थासारि सम आरो गोबां बिथिङाव जि नुजाथियो जे देहायारि जेंना इमारजेन्सि माखासे थासारिफोर एक्सिडेन्टेल जि केस बे थासारिफोरखौ सुस्रांनायनि मोनसे राहा लामा हिसाबै जोङो बे ट्रास्टखौ एबसुनि बेन्दोङाव बानायनो थाखाय जोङो सावरायबाय थादों आरो गुबुन मोनसे बेजोंनो लोगोसे बे ट्रास्टजोंनो लोगोसे आथिखालाव जायफोर एबसुनि इउनिट आनसलिक डिस्ट्रिक्ट स्टेट कमिटि इउनिभार्सिटि कमिटि आरो मिरु आफादसिम जाय बिबानगिरिफ्रा दिनै खामानि मावबाय थादों बे बिबानगिरिफोरनि जि आथिखाल मोनसे थासारियाव जोङो बायदिसिना देहायारि जेंनायाव हेल्थ जेंनायाव गोलैयो मालाबा जोङो अपारेशन खालामनो गोनां जायो हस्पिटालाइज इमारजेन्सि केस जानो गोनां जायो एक्सिडेन्टेल माखासे केसेसफोर फैयो बेयाव इमारजेन्सि हिसाबै बिथांमोनखौ जोङो मदद खालामनो मालाबा जोङो माने आख' फाख' बा हास'वा जायो जिहेतु जोंनियाव बेबायदि फाइनान्सियेल पुँजि बा बेबायदि मोनसे सापर्ट सिस्टेम जोंनियाव गैया दा बेखायनो जोङो बयबो लोगो नांलायनानै खांलायनानै बा वेल विजारफोरनिफ्राय जोङो मदद होलायनानै बे थासारिफोरखौ जोङो बारबोदों दा बेखायनो मोनसे पार्मानेन्ट नेचारनि बड'लेण्ड मुंख्लं ट्रास्ट बा बड'लेण्ड माने शहीद न्यास असमियाव जों जुदि बुङोब्ला बेबायदि मोनसे खालामनायनि गेजेरजों जोंनि आथिखालाव मावबाय थानाय एबसु बिबानगिरिफोरनि माखासे इमारजेन्सि जेंना आरो मुंख्लं नखरफोरनि बे जेंनाखौ सुस्रांनायनि मोनसे परिकल्पना जों खालामदों आरो बेखौ थान्दै मेलाव जों सावरायनानै सिद्धान्त लागोन नैथिया जाबाय आनएमप्लयमेन्ट जिखिनि दानि जि थासारि एडुकेटेड आनएमप्लयमेन्ट आसामाव 26 लाख एडुकेटेड आनएमप्लयमेन्ट दङ आसाम सरकारा 1 लाख एपइन्टमेन्ट होनायनि बाथ्रा बुंदों किन्तु दासिम बिथांमोननि हिसाब होनाय बायदिब्ला 70,000
बिथांमोना बे एपइन्टमेन्टनि प्रक्रियाखौ खालामबाय आरो जोंनि खावलायनाया जाहैबाय जे बिटिआरआवबो जि मोनसे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जे एपइन्टमेन्टनि प्रसेस बेखौ गोख्रैनो खालामनांगौ बेखौ दाबिखौ जों दैखांबोदों आरो बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै गासैबो सुबुङा सरकारि साख्रि मोनजोबगोन बा बयबो सरकारि साख्रि मावनो गोसो बेबायदि माने नंजोबा जायफोरा गभर्नमेन्ट जबाव थांनो गोसो बिथांमोना बेखौ चइस खालामनानै लायो आरो जायफोरा सेल्फ एमप्लयमेन्ट जेनेरेशन गावनो रां आरजिनानै बा माखासे एन्टारप्रेन्योरशिप लाइनाव जाय खामानि मावनो गोसो बिथांमोनखौ एनकारेजमेन्ट खालामनायनि थांखिजों फैबाय थानाय 2024 मायथाइयाव 1 लाख इयुथखौ 1 लाख बर' इयुथ जायफोरा सोलोंथाइ लाबाय जायफोरा ड्रप आउट जाबाय बिथांमोनखौ जोङो ट्रेनिं फेसिलिटी फाइनेन्शियल इन्स्टिट्यूशन जायफोर राङारि फसंथानफोर दङ गभर्नमेन्ट सेन्टार स्टेट गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसाम आरो जोंनि लकेलाव आरो जायफोर ट्रेनिं इन्स्टिट्यूट दङ जायफोर ट्रेनिं होयो जेरै IIT जेरैबायदि नोङो SI माने PRD दङ स्टेटआव पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि बेबायदि माखासे फाइनेन्शियल इन्स्टिट्यूशन आरो ट्रेनिं इन्स्टिट्यूशनखौ लाफानानै इयुथ एन्टारप्रेन्योरशिप एन्ड एमप्लयमेन्ट जेनेरेशन प्रग्राम मोनसे जोङो लन्च खालामनायनि थाखाय परिकल्पना खालामदों आरो बेखौ जोङो डेलिगेटआव सावरायनानै थांखि लागोन गुबुन मोनसेया जाहैबाय जे ओरिएन्टेशन मोनसे पार्मानेन्ट केम्पास बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गायसननो थाखाय बेखौ जोङो सावरायबाय थादों आरो 2024 आव बेखौ जों मोगथां महराव होनो थाखाय जोङो थिक खालामदों दा बेखायनो मेडिकेल इन्जिनियारिं आरो सिभिल सार्भिस लोगोसे आदार कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय पार्मानेन्ट ओरिएन्टेशन केम्पास बेयाव गायसननायनि गेजेरजों मोनफ्रोमबो साब डिभिजनाव मोनसे मोनसे कलेजखौ जोङो फिडार इन्स्टिट्यूट बा सिस्टार इन्स्टिट्यूट हिसाबै एडप्ट खालामनानै गासै जोंनि ओनसोलाव थानाय कलेजफोरजों लोगोसे इउनिभार्सिटियाव जोङो ओरिएन्टेशन केम्पास जों आरम्भ खालामनो थाखाय थिक खालामदों लोगोसे जोंहा बर' आइजो जथाय आफाद बा गौथुम जोङो मोनसे दानानै लानाय दङ आरो बेखौ मोनसे फुल फ्लेजेड स्टेटास जों होनांगोन दा बेखायनो जोंनि बर' बिमाफोरनि बा बर' आइजोफोरा गावनि जिउआव आरो समाज आरो हारि थांना थानायनि जिउआव बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायाव माहारि आरो जोंनि समाजनि थाखाय जिखिनि कन्ट्रिबिउसन होनांगौ बा हाबा मावनांगौ बे बिथिङाव मोनसे प्लेटफर्म बानायनायनि जोङो मोनसे प्लेनिं खालामदों आरो बेखौ जोङो डेलिगेटआव बेखौबो जोङो थांखि आजावगोन मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन आथिखालाव जों बेयो सोलिबाय थादों 2006 मायथाइ बा 7 मायथाइनिफ्राय बियो 2023 मायथाइसिम बियो कन्टिनिउ सोलिगासिनो दङ बेखौ एसे रिनिउड एसे रिफ्रेश खालामनानै बांसिन इफेक्टिभ खामानि मावनो हानायनि मोनसे जोङो गोदान मोनसे बेयाव मडेल होनानै हाबा मावनायनि थाखाय जोङो 2024 जानो गोनां 52थि थान्दै जखन्थायाव बे गासै मोनबा जि मोनसे प्लेनिं थाखानाय जोंनि जि मिशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन बेथ' थाखाबाय आरो बेयावनो माखासे जोङो गोदान एजेन्डा जोङो तयार खालामनानै बांसिन आरो हारिनि माने नांनाय बायदि खामानि मावलांनो थाखाय जोङो थांखि आजावगोन गोजोन्थों सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन